मा नाम नोंनिया? जोंखौ नार्जारि गामिनि नामा? स्राबारि। मारै जादों जाथाया? जाथाया ओरैबायदि जादों थिन थारिखसोआव न'आव थांदोंमोन। सोर थाङा? आंनि हिनजावा। मा नाम नोंनि हिनजावा? पुर्निमा। 3 तारिखआव थांनो होननायनि उनाव मारै जाखो? 3 तारिखआव थांनायनि उनाव आं न'आव खबर लादोंमोन। न'आव खबर लाहोनायाव बियो न'आव सहैयाखै, गैया होनना बुंहरदों। सोरखौबा लांफादों नामा? फिसाला दंमोन सासे। बेसेबां बोसोर बैसोनि? 4 बोसोर। थाखा फैसाबो लांफादों नामा? थाखा फैसाबो लांफादों लांनाया। बेसेबां लांदों? लांनायाव लनबो लादों 35,000। ओमफ्राय आंबोथ' खामानियाव हरखायो सप्ता। बिदिनो 30-40,000 थाखा लानाय जादों आरो। सोरजोंबा थांनाय सन्देह खालामदों? सन्देहआ बेयो फन रायलायोमोन सासे उदालगुरिनि सेंग्राजों। बेजों थांफादों सानदों? आंनि सन्देहआथ' बेजोंनो थांफानाय नामा सिमां दैमारि होनो। नों फन सन बुदोंना बुआखैमोन? फन बुदोंमोन, फना ब्लक सुइस अफमोन। दा मा खावलायगोन नोंनि हिनजावखौ? आं दा खावलायनो सानो बेखौनो न'आव फैफिननांगौ आंनि फिसाखौ लानानै। आरो रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन? रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायगोन अबावबाफोर नुसनबायोबा आंनि जानबुं नाम्बाराव फन खालामहरबानो जागोन। थानायाव नों केस होदोंना होआखै? थानायाव होदों होननाय। सानबेसे जाखो नोंनि हिनजाव खारनाया? दिनैजों 13 दिन जाबाय। दा न'आव सोर दं नोंना? दा न'आव फंबाय सानैयाथ' न'आव थाखाया, आं हारसिं थायो। जानो लोंनो उसुबिदा जायाखै? सुबिदा जादों। बहा दङमोन सन्देह खालामनाय? आंनि सन्देहआथ' जों थांनाय मथे दा हारियाना साइडजों सन्देह दं।